आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अरुणोदय स्किमनि मोनसे बिग आपडेटनि बागै जोङो दिनैनि नैबे भिडिअ'आव ए टु जेड डिटेल प्रसेसआव जोङो सावरायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोनाथ' गोबां निउस बा नोंथांमोना मिडियानि जोहै गोबां भिडिअ'फोराव CMनि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना आंनि नैबे इउटुब चेनेलनि जोहै नोंथांमोना मिथिबोबाय थाखादों बा नोंथांमोना गुबुन चेनेलनि जोहैबो नोंथांमोना मिथिबोदों। CMआ मोनसे बिग एनाउन्स खालामखादोंमोन जाय बिथांमोना अरुणोदय स्किमखौ मोननो हायाखै। अरुणोदय स्किमनिफ्राय 1250 रां बे रांखौ जाय बिथांमोना मोननो हायाखै बिथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ अरुणोदय स्किम होनो थांखि लादों। बेनि थांखियानो जाहैबाय प्रत्येक रेशन कार्ड थानाय न'खराव अरुणोदय स्किम होनो बे थांखिखौ आसामनि CMआ लादोंमोन। बेनि गेजेरावनो इलेक्शननि सिगांनो नैबे मोनसे फर्म रानखादोंमोन। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नैबे फर्मखौ राननाय जादोंमोन, नाथाय बे फर्मखौ गोबां मानसिफोरा फेक बुंदों, बेजों अरुणोदय मोना बेबायदि बुंदों। आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नैबे फर्मनि मेन बाथ्राखौ नोंथांमोननो देखायगोन। नैबे फर्मआ नोंथांमोना जुदि फिलआप बानायनो मोनदोंब्ला नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप बानायनायजोंल' नोंथांमोना अरुणोदयखौ मोननो हागोन ना नोंथांमोना गुबुन मोनसे फर्मखौ नोंथांमोना फिलआप बानायबावनांगोन। नैबे फर्मआ फेक ना रियेल आं नोंथांमोननो बेनि ए टु जेड क्लियारिफिकेसनखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव होगोन। आङो इलेक्शननि थाखाय नैबे फर्मनि आपडेटखौ नोंथांमोननो होनो हायाखैमोन। आङो दिनैनि नैबे इलेक्शना जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोननो नैबे फर्मनि आपडेटखौ आङो नोंथांमोननो गुवारै सावरायनानै होगोन। नैबेयाव मोनसे गेरेन्टिनि बाथ्रा लिरनानै होखादों। नैबेयाव ब्रिं अरुणोदय फेस बाय फेस टु एभ्रि फेमिलि प्रसेसिं ए रेशन कार्ड ए गेरेन्टि अफ डाबल इन्जिन गभर्नमेन्ट। नोंथांमोना नैबेयाव फरायना नायबानो जाबाय। बे फर्मआ फेक नङा, बियो रियेल फर्म। नाथाय बे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायबानो बेजों नोंथाङा अरुणोदय स्किमनि रांखौ मोननाय नङा। जास्ट बे नैबे फर्मनिफ्राय आसामनि गभर्नमेन्टआ मोनसे रिपर्ट लादों, सार्भे खालामनाय जादों। नैबे फर्मजों प्रत्येक रेशन कार्ड थानायनि न'खराव नैबे फर्मखौ फिलआप बानायनो होदोंमोन इलेक्शननि सिगांनो। नैबे फर्मआ फेक नङा, बियो रियेल फर्म। नाथाय नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथांमोना बेनिफ्राय अरुणोदय मोननाय नङा। जास्ट नैबे फर्मजों बिथांमोना नैबे गभर्नमेन्टआ सार्भे खालामदों नोंथांमोना अरुणोदय मोनथावनो हागोन ना हाया। अरुणोदयल' नङा, गोबां स्किमफोरनिबो सार्भे खालामनाय जादों। नैबे फर्मआ रियेल फर्म। नोंथांमोना नैबे फर्मजों जाय बिथांमोना बे फर्मखौ फिलआप बानायनो मोनदों, नोंथांमोना बे फर्मखौ जाय बिथांमोना फिलआप बानायनो मोनबाय, नोंथांमोना 100आव 99%आ जाय मानसिया बे फर्मखौ फिलआप बानायनो मोनदों, नोंथांमोना 100% अरुणोदय स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। आसामनि CMआ नोंथांमोननो मोनसे गेरेन्टि होखादोंमोन। प्रत्येक न'खराव आसामाव जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, जाय बिथांमोना अरुणोदय स्किमनि बिथांखिखौ मोनाखैमोन, बिथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो अरुणोदय स्किमखौ होगोन। आं नोंथांमोननो मोनसे फिसा इनफरमेसन हरबाय, जाहाथे जाय बिथांमोना बे फर्मखौ फिलआप बानायनानै दोनदों नोंथांमोननि डाउटआ क्लियार जाबाय जानो हागौ। बे फर्मआ मोनसे सार्भे फर्म। नोंथांमोना बे फर्मजों अरुणोदयखौ मोननाय नङा। जास्ट नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप बानायबायब्ला नोंथांमोना बेनिफ्राय 100आव 99%आ जाय मानसिया फिलआप बानायबाय बे अरुणोदयनि स्किमनि रांखौ मोनगोन। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।